हेल' गाइस आंनि साया बर' इउटुब चेनेलाव नोंथांमोनखौ गोसो गोरबोनिफ्राय खुलुमनाय अननायखौ जासिहरग्रोनाय जाबाय। आसा खालामो गासिबो मोजाङैनो दङ। स' दासान्दि आंबो इसोरनि अननायाव मोजाङैनो दङ। स' लोगोफोर दिनै आं गोदान भिडिअ लानानै फैबाय। आंनि दिनैनि गोदान भिडिअआ मा जाहैगोन बिदिबा आंजों थांफाबाय थाबानो जोबजासिम नायबानो नोंथांमोना बिदिबा मिथिगोन आरो माने आं बुंद्रोलायला आरोना नायलांफाबाय थादों। बेनिफ्राय आंनि भिडिअखौ अननानै लाइक शेयार साबस्क्राइब खालामना होदो, लोगोसेनो कमेन्ट खालाम। लोगोफोर आं बुंनानै होनोसै आरोना माने आंनि भिडिअआनो जाहैगोन माने आङो दुब्लियाव फैदों, बेनिफ्राय लोगोसेनो खामानि मावगोन। ओमफ्राय खामानि मावग्रा मानसिफोर दङ नालाय बेखौ नोंथांमोनजों शेयार खालामनो होननानै आङो खालामनाय जाबाय। बिदिबा नै दा जानाया गय बागानाव माने हाग्रा जाजोबना दं नालाय बेखौ दानस्रिंनो थाखाय मानसि लानाय जादों। ओमफ्राय बिथाङा दानस्रिगासिनो दा माने बिराद हाग्रा जानानै दङ। बेनिफ्राय खामानि मावनो होदों आरो बिदिनो साननै जाबाय लानाया। बेनिफ्राय नायबाय थाबानो जाबाय आरोना बिदिनो मा मा मावनाय जायो, लोगोसेनो आंबो मा खामानि मावो। आसा खालामनाय थाबाय बिथांमोनखौबो नायगोन होननानै। बिदिबा नायलांफाबाय थादो। लोगोफोर दिन माने हाग्राबो फुनाय जायाखै, बिदिनो बिजौबो थिखांनाय जायाखै नालाय दिनै पटलनि माने माबा एसे थिखांनोसै आरोना बिजौ। बिदिबा नायलांफाबाय थाबानो जाबाय। माइ गायनायजों माने खालामबाय थानाय जायाखैमोन आरोना मैगंनि भिडिअ नै ओमफ्राय नै बिजौआ गोलैना दङ आरोना माने बेखौ थिखांना होनांसिगोन। बिदिनो जाखिनि हायो आङो माबाबाय थानोसै, थिखांलांबाय थानोसै। बेनिफ्राय माने माइ गायखांनानै जोंहानाव जिखिनिया माइ गायदोंमोन बिसोर माने जिंखा बिलाइ खाबाय थादों आरोना बेखौबो नोंसोरनो। लोगोफोर आंना माने फिसाजा डिस्टार्ब होबाय आरोना माने पटल बिजौ थिखांनाय देखायदोंमोन नालाय, बेनिफ्राय माने आङो थिखांजोबासै आरो बेनिफ्राय जास्ट जिखिनि देखायदोंमोन बेखिनियानो जासिगोन पटल बिजौ थिखांनाया। मानो होनब्ला आंना फिसाजोआ माबादो आरोना एसे डिस्टार्ब होबाय। बेनिफ्राय थेवबाबो जास्ट एसे नायनानै लाबावदो आरोना बिजौ थिखांनायखौ। नैबे बिदि गोलैजोबनानै थायो नालाय बेखौ बिदिनो थिखांलांनायजों लोगोसे फाहामलांबाय थानांसिगोन। दाथ' जोंहाना पटला थैजोब्बाय आरो माने बांसिनानो थैबाय। बेनिफ्राय गैला आरोना बेखिनिखौनो खालामनाय जासिगोन। ओमफ्राय बिदिब्ला दहाय आं बुंखादों नालाय जिंखानि बिलाइबो खादों होननानै बेखौ नायलांबाय थादो। ओमफ्राय लोगोसेनो नैथिं नायदो दासान्दि केरेलाया बोरै जानानै दङ। माने एसे एसे राजाखांहांबाय आरोना बेनिखायनो गुदि हाग्राफोरखौ फुनाय जायाखै। फिथाइफोरा नै दा बिदि जानानै दङ दासान्दि बिदि जादों। ओमफ्राय बिलाइफोराबो खानो जाबायमोन ओमफ्राय खाजानाय जायाखै। सिगांनि भिडिअ देखायखादोंबाबो माने खानानै देखायबावबाय आरोना आङो बिलाइखौ बिदि बोरै खानांगौ। ओमफ्राय आङो माने खानाय जाखायाखैमोन आरोना दिनैसो। आगोलनि भिडिअ देखायदोंमोनबाबो दा माने देखायबावनाय जाबाय आरोना लोगोफोर, गाज्रि मोननो नांला माने भिडिअ लाथारनाय जायाखैमोन नालाय बेनिफ्राय खनसे फिन नोंथांमोनजों माने देखायबावनाय जाबाय। नायनानै लाबानो जाबाय। बिराद गाज्रि जाबाय दे माने भिडिअ लानोबो बोरैबासो मोनखांबाय आरोना माने दासान्दि आरो माइ गायनाय खोथिया फुनायजों साफा जायासै नालाय। बेनिफ्राय नै आं बेखौथ' देखायखादोंमोन आगोलाव माने बेयो हालदै आरो ओमफ्राय हाग्रा फुनाय लादोंमोन नालाय बेनि भिडिअ, थेवबाबो देखायबाय लोगोफोर नायबानो जाबाय। फायै फायै मोनफैबाय आरोना माने जिंखा बिफां खाथियाव। बिदिबा नायनानै लादो सोर सोर मावगासिनो खामानिखौ। नै जिंखा बिफां खाथियाव सफैबाय आरो बेनिफ्राय नायनानै लादो माबोरै खागासिनो। आं बुंखादोंमोन नालाय बिलाइ खानाय भिडिअ लाबोगोन होननानै। बेनिफ्राय माने खाबाय आरोना बिथांमोना खाखांबायानो आधा आधि माने लाइन मोननै खाबाय। नै बिदि बिलाइ गिदिर गिदिर बोराय बोरायफोरखौ खानांगौ आरो। नै जोंहाना बिलाइ खाग्राफोरा माने थास' बिबारबो खानानै लादो खोमाहाय। थास' बिबारबो दङ बिसोरो लाइननै लाइनथामानो खाबाय। बेनिफ्राय खाखाङाखै आरोना नायनानै लादो खाथियाव
माबोरै खायो बिथांमोना माने बांसिनानो मिथिया आरो माने जिंखानि बिलाइ खानांगोन ना खानाङा बांसिनानो आबाद मावनाय जाया नालाय जोंहा आइ बिखुनजो जायो आरो माने बिखुनजो जायो नालाय ओमफ्राय बिलाइ खादो बिथाङा नायनानै लादो नै बिलाइखौ मानो थाखाय खानांगौ एसे खोन्थानानै होदो दे आबो बुंनानै होदो बिलाइखौ मानो थाखाय खानांगौ बिलाइखौ औ जावा जाबोला फिथाइ थायिनि थाखाय नै जों आइया बुंदों आरो खोनासं खालामनानै होयो होबोला थायो जों आइ बिखुनजोआ एसे फोरमायना होबाय माने बिलाइ बुरजा जाबा फिथाइ थायानो बेखायनो खायो होननानै बुंदों बिदि गुदिनिफ्रायनो माने एसे दोननानै माने खालामजोबनाय जायो आरो बिलाइया माने जोबोद फरा जाखाबाय नालाय दाख्लैथ' आं माने सिखाव खावनायनि भिडिअ होदोंमोन नालाय बेनिफ्राय नुबाय आरोना माने दा फिथाइ गिदिरानो गैसिना आरो नै दा बिलाइ सिङाव थानायसो मोननायफोरो फिथाइयानो माने स्र' जाखादो नोंथांमोना बांसिनानो कमेन्ट हरदो आरोना माने सोर खावदो मा बिदि होननानै सिखावखौथ' हमना मोनासै सोंहरदो आरो बांसिनानो माने सिखावखौ मोनदो ना मा होननानै माने हराव खावनाय नालाय बहाथो मोननो नङा होमबा बेबा मा टाइमाव खावनाय नै बेबो आइ बिखुनजो जायो बेबो जा बिलाइ खाग्राया दे नै खागासिनो फिथाइखौबोला साफायना बिहामजोआ थिखांग्रा बिखुनजोआ खामानि मावग्रा मासे मोजां ना लोगोफोर मोजांथार बिहामजोआ थिखांगासिनो नै फिथाइफोरा माने बिदि साफा जाजोबदोंमोन आरोना गोलाव गोलाव स्लद स्लदनो ओमफ्राय बिदि नुनानैथ' सिखावफोरा खावना लांदो जाहैबाय नै आं माने जिंखा बिलाइ खानायनि बायजोआव फैबाय आरोना माने जास्ट देखायनानै होबाय बेनिफ्राय आंबो एसे खानानै देखायगोन नोंथांमोना नायबानो जाबाय माने आं भिडिअखौ लाग्रोनाय जाबाय नालाय ओमफ्राय बेलासि नालाय एसे साना हाबथाराखै आरोना दङ बिदिनो दा माने जोंहा माइ गायनाया दिनै गायखांबाय लोगोफोर फाइनेलि थेवबाबो माने जोसा माइब्रा गायनो दं नैबे माइब्रा जाहैबाय बेनिफ्राय बिथिं जोसा आरो बेनिफ्राय बिनि भिडिअखौबो नेक्स्ट लाबोफिनगोन आरोना माने जोसा माइब्रा गायनायनि भिडिअआ आलादा जागोन थेवबो माने दिनै गायखांबाय लोगोफोर नै गोजाननिफ्रायनो जास्ट देखायहरनोसै आङो ना नायनानै लाबायानो जाबाय माने दाख्लैनि भिडिअआवबो बुंदोंमोन नालाय माने दै सोना होदोंमोन गुबुन मानसिया बेनिफ्राय माने माबानो हायाखै जाहैबाय गायनो हायाखै जाहैबाय ओमफ्राय मैया फेसेमनानै दिनै फाइनेलि गायथारबाय आरोना दै हेगारनायखौ फोराननानै बिदिबा नायदो एसे स्रायनो नै बेसे गुवार बेसे गिदिर नायनानै लादो जोंहा जिंखा बागानखौ नै बिथिं ग्राम ग्रामथार जाना दङ बेखौ दा खालामनोसै आरो नै गोरलै गोरलै फिथाइया नै दा बिदि बिजौआ थिखांनानै दङ बेनिफ्राय बेखौबो देखायनोसै बे बिलाइखौबो एसे खानानै देखायनोसै आरो आंबो नै बेयाव नै बिदि स्प्रिं थायो आरोना नै ओंखारबाय दा बे माने मिरायनानै स्प्रिं बायसा जाहैयो बेनिफ्राय बोखावना बोखायल'सै माने बेनो लाखिनो हायो आरो मिरायना होबाथाय बेनिफ्राय खानांगौबो आं आगोलनि भिडिअआवबो देखायखाबाय थादों आरोना नोंथांमोना नुखादो जास्ट बिदि भिडिअखौ नायदोंब्ला आं दानि बिलाइ खानोसै बिदि बोराय बोराय गिदिर खानानै देखायनोसै बिलाइया बारा जाबाय नालाय एसे गोमो गोमो जाहांबाय आरो माने बिलाइ बुरा जाबाथाय बारा जायो नालाय
बुरजा गोजा माने खाजोबनांगोन बिदिनो जोबोर बार ख्ले ख्ले बारबाय माने मेंबाय जोंहा बिखुनजो मोना नै जलाय लांबाय आरोना सासे ओमफ्राय सासेया खानायखौनो गाराखै खागासिनो आरो खायो आंबो माने बिखुनजोफोरासो बारा खाबाय ओरैनो जास्ट आं एसे खाबाय आरोना थेवबाबो कमेन्ट बक्सआव खोन्थाहरदो माबोरै मोनखो बेलासि जाबाय नालाय बोथोरा जोबोद समायना जादों बार ख्ले ख्लेनो खायै खाखांबाय आरो आधा बेनिफ्राय उनाव खाफिननाय जासिगोन आरोना दिनै माने खाजोबनो हानाय नंला बेखिनिखौनो खानाय जासिगोन स' लोगोफोर दिनैनि आंनि भिडिअ माने बेखिनिखौनो लाबोनाय जाबाय बेनिफ्राय बेखिनिखौनो आं खालामनाय जाबाय बेनिफ्राय जुदि आंनि चेनेलाव सोरबा गोदानै फैदोंबा अननानै लाइक शेयार साबसक्राइब खालामबानो जाबाय लोगोसे कमेन्ट नांफिनगौबा खोन्थाहरबानो जाबाय बिदिब्ला आंनि दिनैनि भिडिअआ एसेयानो नेक्स्ट भिडिअ लोगो मोनसिगोन आंनि गोसो गोरबोनिफ्राय खुलुमनायखौ खनसे फिन जासिहरनाय जाबाय बिदिबा नेक्स्ट भिडिअ लोगो मोनबाय बाय बाय